खुलुमबाय दिनै 2024 आसामनि मोनबा विधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिया एबा बाइ इलेक्शना जागोन ना जाया दासिमाव थि नङा। आसामनि सा 5 एमएलएआ बावैसो जालांनाय लकसभा बिसायख'थियाव एमपि महरै देरहासारनायनि उनाव मोनबा एमएलए बियाबनि मासिया लांदां जानानै दङ। बेखौ लानानै बिसायख'थि खुंनो हायाबो जानो हागौ होननानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। आसामनि साथाम सुबुङा सौदि आरबआव ईद फेस्टिवल जाबाय थानाय समाव थैदों। ईद फेस्टिवल जाबाय थानाय समाव हाज पारफर्म खालामखांनायनि उनाव मेचआव थांनाय समाव थैदों। थैनायफोरनि मुङा जाबाय जेरिना बेगम बरपेटानि थागिबि, सालाहा बेगम बुरबुया हाइलाकान्दिनि थागिबि आरो साइफ उद्दिन बुरबुया काछारनि थागिबि। गुजरातनि आमरेलीनि सुरगापारा गामियाव सासे गथ'आ दैखर जावना दोननाय जायगायाव 50 फुट गोथौ हाखराव गोलैलांनानै थैदों। रैखाथि हान्जाया गथ'खौ फैनानै दैखर सिंनिफ्राय बोखांनो हानानै हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय गथ'खौ रैखा खालामनो हायासै। थैनाय गथ'आ 1.5 बोसोर बैसोनिमोन। भारत हादराव गले गले ट्रेननि जाब्रबथाय। वेस्ट बेंगलनि राङापानियाव कान्चनजंगा एक्सप्रेस ट्रेन आरो मालगारिनि गेजेराव सौदावनानै जाब्रबथाय जादों आरो बे जाथायाव 5 सुबुङा जिउ गोमादों आरो गोबां सुबुङा बे जाथायाव जोखोम जादों। थैनाय सुबुंनि अनजिमाया बांनोबो हागौ, बेखौ दासिमाव मिथिथ'नाय जायाखै। जिआरपि पुलिसआ त्रिपुरानिफ्राय मानसि लांखारनाय केसआव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय जुटान दुत्त। जुटान दुत्तआ मानसि लांखारनाय केसआव गोबां लोब्बा दंमोन आरो बेखौ गोबां नायबिजिरनायनि उनाव एरेस्ट खालामनो हादों। लकसभा बिसायख'थियाव देरहासार जानायनि मुङाव पार्टी जानो 1 लाख रां हरनो हायैनि साउथ गंगेया पिएचडिनि मासिगिरिया गावखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि उनाव मासिगिरि फोथायसुला बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फिनजाथाय होदों। दा आङो साउथ गंगेया बिसिडिसि चेयारमेन हिसाबै मिडिया बिथांमोनखौ आं गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोबाय फुंबिलि समावहाय। दा आंनि साउथ गंगेया बिसिडिसियावहाय मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। दा बेखौ आं साफ्रोमबो मेम्बार आरो आंनि वार्कार बिथांमोनखौ लेंहरनानै मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बयनिसिमबो मिथिसारहरनो लुबैदों। मानो होननानै बुङोबा आङो गोदो गोदायनिफ्रायनो बर' जाथिनि थाखाय भलन्टियार फर्सआव मावबोबाय आरो बर' हारिनि जारिमिनखौ लानानै बड'लेण्ड सोरजिनायनि मोनसे सिमाखौ लानानै आंबो नांथाबबोबाय। दा बे समावहाय आङो थांनाय एमपि इलेक्सनावहाय जोंहा जयन्त बसुमतारी सारखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै मोनफ्रोमबो गामियाव मेम्बारफोरखौ लानानै मबिलाइज खालामदों। दा बेबायदिनो आंनि माबायावहाय बिसिडिसियाव मोनफ्रोमबो सेन्टारावहाय जेनाखै। आंजों लोगोसे गोबां माने दरंगाजुलिनिबो सासे एक्सपार्ट कमिटिनि फैनानै बेरायफादों आरो बेजों लोगोसे सेरफांगुरिनि सासे माधब सेबा कमिटिनि सासे प्रेसिडेन्ट बिथाङाबो बेरायफादों। बिथांमोनानो मिथिजोबगोन दा आंनि फिल्डआ माबायदि। दा बे खेथ्रआवहाय देरहानायनि उनाव आं जे चेयारमेन हिसाबै जों बयखौबो लेंहरनानै पार्टि ब्लकआव बेदर जानायनि मुङावहाय जोंखौ खावलायदोंमोन जे साफ्रोमबो चेयारमेना खाना जानायनि मुङावहाय एसे डनेसनखौ खालामनांगौ आरो रायजो राजाफोरखौ गोजोन होनांगौ होननानै बिथोन हरदोंमोन। बे समाव आङो राजि जादोंमोन, खिन्थु आं सोंहरदोंमोन टिसिलावबो सोंहरदों आरो सासे चेयारमेन लोगोनावबो सोंहरदों खामानिया बबे मार्क फैसानि मुङाव मा होगोन बेखौ आङो क्लियार लाहरदोंमोन आरो फैसा बिगोमाबो सोंदोंमोन आं जे नोंनो एथ' हरगोन नोङो मा आंनो होगोन। बेहाय सोंनाय फिननाय जालायनानै बिथांमोनहा एमजिएम रिगाखौ गोजोननाय मोनाखै। बेनि थाखाय आङो रांखौ माने जगायनो हायाखै। दा बेवहाय आं सासेल' रायलायाखै, ओरैहाय जोङो उथुम दाबानाव आं थांदों, बेनावनो आं अखा थंब्लेट उन्दुनानै फैदों। टेनसनजों आङो माने
गासिबो साननायमानि जायैयाव बिनानाव हर थाबोदों आरो फनजों आं कन्टेक्ट खालामदों, बड'फोरनि बिफननावबो आं कन्टेक्ट खालामदों, दुर्जय बिथांनावबो आं फन खालामदों, माने फैसा गैया बेफोरबायदि होननायलाय जेरैबो जायैयाव आङो फुङाव सिखारनानै फैनानै न'आव बुंफैबाय हायाखिसै, नोंथांमोनहा हायोबा खालामदो होननानै आङो बिथांमोननो फन खालामहरनाय जादों। दा बेवहाय फन खालामहरनानै बिथांमोना सासे फैबाय, फैनानै सोंफैबाय खामानिया बोरै जाखो, ओमफ्राय आंथ' बुंबाय जायाखिसै। दा बे समावहाय आंबो फैगोदानसो न'आव, ओमफ्राय फिसाज्लायाबो प्रथम आं फैनाय जायाखिसै, मानि थाखाय फैयाखै खबर मोनबाय अखानायैनो माने खाना जानायनि थाखाय फैसा हरनांगौ। दा बेवहाय फिसाज्लायाबो गरम जाबाय, न'खरावबो गरम जाबाय, बयनिबो न'खराव बिदि जाखायोखा, खिन्थु आं जे हरनो हायाखै बे दायाव जे आंखौ बिदि गोबां बदनाम खालामबाय, आं बिनि सायाव बिराद दुखु मोननाय थादों। आरो फरायफुबाय थानाय गथ'खौ जे बिदि बदनाम खालामदों, बिनि थाखाय आं बिराद गोसोआव दुखु मोनदों। अब्लाबो आङो पार्टिखौ नागारनो सानाखै, गोजौनिफ्राय सोरबा सासेया आंखौ खबर लाबा हामगौ होननानै आं नेबाय थादोंमोन, नाथाय रावबो खबर लायाखै, फनबो फैयाखै, मेम्बारफोरनावबो रावबो फन फैयाखै, इन्टेलेक्सुवेलनावबो फन फैयाखै। दा माबोरैहाय बिदि आंखौ डिजार्भ खालामनो हाखो, बिनि सायाव आंनाव गाबखांनाय फैदों आरो आङो लामा नागिरनो गोनां जादों। खार'ना मा बे एसे एनै माने गोरोन्थिफोरखौ खेमा होनो हायै जाहोना मा जाथावगौ, बेयाव आं एसे दुखु मोनदों आरो आं दासिमबो नेनानै दं, जाहाथे फैनानै गोजौनिफ्राय फैनानै मा जामारदों बेखौ खेबसेबाबो फैनानै जाहाथे रायजो राजाफोरजों लोगोसे मेम्बारफोरखौ लानानै मोजाङै मोजां सावरायजानो आं लुबैदों। आरो बेनिफ्राय आंखौ जे बुंदों अनेक माने सरकारनिफ्राय फैनाय जिनिसफोरखौ माने बियो रायजो राजाफोरनो बिलाया माया बेफोरबायदि, अफिसावहाय सियार आलमारि फैदोंमोन, बेखौ आङो अफिसार जानद्राय हिसाबै बे ओनसोलना बर्डार हिसाबै गोजानाव थांनो बानायलाय आं न'आवनो बे गोनां गोनां लेखाफोरखौ दोननो थाखाय आं आलमारिखौ दोनदों। आरो जुदि बिसोर दाबो आंखौ दिनै जानो लुगैदोंबा आं दोनैगोन, बाहाय आंहा जेबो प्रब्लेम गैया। मोनसे कम्पिउटार फैदों, कम्पिउटारखौथ' आङो आदित्यनो हरबाय, गावनो लाखिखादों संगे संगे। आरो मोनसेया जाहैबाय माइकआथ' बेनावनो दंजोबसै दा आदित्यनावनो। आरो बेनिफ्राय सियारफ्राथ' सियार अफिसावनो दोनखादोंमोन। दा अफिसनिफ्राय आंबोथ' हारसिं कभार खालामनो हाया, अफिसियेलि बिराद खामानि थायो, जोबनो गैयै खामानि। दा रायजो राजाफोरनि खामानिखौसो मावनो ना बे सिआरटिखौ बिसोर डिउटि खालामनो, बे बिथिङाव आं गासिबो सोरबिथिं खामानिखौ आं डिउटि लाजोबनो हाया। दा बेवहाय नांगौ जायोबा प्राइमारियाव ज' सावरायनानै सिआरआ बहा थांजोबखो बेखौ सावरायनो हागोन। ओमफ्राय दाख्लै दंमोन निउ इस्लामपुर टार्निंआवहाय मोनसे 335 सलार लाइट दङ, बेखौ लांनानै बे लामायाव गारहैनानै सोर लाङोबा बिनि रिक्सखौ सोर लागोन, बेनिखाय आं दोनहैयाखै। बेखौ माने धालाय खालामनानै फाउन्डेसन खालामनांगौबा बाहाय 5,000सो थांगोन, बिनि खरसाखौ आं होनो हायिलाय आं लांनो हायाखै। महेन्द्रपुर कमिउनिटि हलाव मोनसे दङ हम सलार, बेखौथ' आं हरबाय। आरो बेनिफ्राय स्टुडेन्ट बाजार मोनसे दङ स्ट्रिट लाइट 335, बेखौ लांजोब्बाय बिसोरो, फाउन्डेसन खालामथ'वाखै। दा बिथांमोनहा गावसोर खालामनोसै होननानै लांदों। आरो बेनिफ्राय टेबोल चेयारखौथ' आं बुंखाबाय, आं बेखौ लांनानै दोनहैगोन, बाहाय आंहा जेबो प्रब्लेम गैया, आंनिबो नंखाया, आं रायजोनिखौ आं दोनहैगोन। नोंथांखौ बिजौखांनायनि सिगां ब्लक लेभेलनि पार्टिनि आरो जिल्ला बा जिल्ला लेभेलनि पार्टिनि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय जेबो जायाखै नामा? जेबो कनसार्ट गैया, जेबो कनसार्ट गैया, डाइरेक्टलि नोंथांखौ डाइरेक्ट डिजल्भ खालामबाय। दा माबोरै खालामखो आं बेखौ बिराद गोसोआव दुखु मोनदों। नोंथाङा मा हास्थायो बे समाव नोंथाङा? दा आंथ' हास्थायो आंनि सायाव रायजो राजाफोर बिराद खामानि दं हिसाबै फोथायनायनि आं सायाव दा बिथांमोनहा आंखौनो थाजानो लुगैयो। सोरनि दैदेननायाव नोंथांखौ बिजावखांनाय जादों? बेथ' प्राइमारिनि सायाव जाहैबाय। प्राइमारिया आंनो फनबो हराखै आरो माने प्रब्लेमखौबो देखायाखै, खालि बै माने खाना जानायनि सायाव सावरायनायावहाय रायज्लायफैनाय, बेनिफ्रायनो आरो जेबो रावनिबो फन गैया। दा
बिसोरो दिनैहाय ब्लकआवहाय मोनसे डिसिसन लादोंमोन जाहैबाय मेम्बारफ्रा गासिबो थांजोबनांगौ। दा मेम्बारफ्राथ' बिसोरजों थाङा। पाब्लिकआ माने बयबो दुखु मोनजोब्बाय आरो बेखौ जुदि नंखाय नंदोंबा फिल्डआव फैनानै पाब्लिकखौनो सोंनो हागोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।